बे समाव बिथोर खौरां मोननैसो बिग ब्रेकिं निउस होना आखायाव लानानै फैदों। मोनसे गेदेरथार खौरां आसामाव सानसेयावनो मैया 4 जुलाइ खालारखालि सा 1202 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। गुवाहाटी नोगोरमानिफ्राय सानसेयावनो मैया 777 सुबुंनाव कर'ना पजिटिभ मोनदों। बे जाथाया दिनै आसाम नाङै मोनसे गिख्रंथाव आरो मोनसे सोमखिखांनाय लाबोदों। सानसेयावनो बांसिनै कर'ना पजिटिभ मोननाया आसामाव मैयानि सानानो गिबि होनना सावस्रि देहा बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। आसामाव दासिम गासै पजिटिभ कनफार्म केसनि अनजिमाया बाङै 11,001 जाफैबाय। बेनि गेजेराव सा 6,327 सुबुंखौ फोसाबनो हाबाय आरो 4,657 सुबुङा दासिमबो एक्टिभ केस जानानै दङ। बेनि गेजेराव सा 14 सुबुङा जिउ गोमाबाय आरो 3 सुबुङा बेनिफ्राय माइग्रेटेड जाबाय। भारत नाङै मैया सानसेयावनो 24,018 सुबुंनि देहायाव गोदानै कर'ना पजिटिभ केस मोनदों। लोगोसे सानसेयावनो मैया 610 सुबुङा बे भाइरासजों जिउ गोमादों। भारत नाङै दासिम गासै कनफार्म केसआ सा 6,73,904 जाबाय। बेनि मादाव सा 4,09,062 सुबुंखौ फोसाबनो हाबाय। सा 2,45,497 सुबुङा एक्टिभ केस जानानै दङ। सा 19,279 सुबुङा बे भाइरासजों जिउ गोमाबाय। मोनसे गोजोनथाव रादाबदि गं 23 कलेजफोरा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि थामहिनबा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव फैफिनबाय। क'क्राझार सहरनि 9 किल'मिटार जानथायाव देबरगावनि साखाथियाव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव 12B स्टेटास मोनफुंनो थाखाय गुबुन गौथुमफोरनि गोख्रों सोमावसारनायनि फिथाइ महरै इउनिभार्सिटिया 12B गोनां स्टेटास एबा मानदान्दायाव थिसनजानायनि उनाव बिटिसिनि गं 4 जिल्लानिफ्राय गासै गं 23 कलेजखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव लाबोफिननो हाबाय। बे कलेजनि मुंफोरा जादों बाक्सा जिल्लानि बरमा कलेज, चिरां जिल्लानि बासुगाव कलेज, चिरां जिल्लानि बेंटल कलेज, चिरां जिल्लानि बिजनी कलेज, क'क्राझार जिल्लानि बड'फा UN ब्रह्म कलेज, क'क्राझार जिल्लानि कमार्स कलेज, क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम कलेज, क'क्राझार जिल्लानि गार्लस कलेज, बाक्सा जिल्लानि गरेश्वर कलेज, बाक्सा जिल्लानि ज्ञानपीठ डिग्री कलेज, क'क्राझार जिल्लानि जनता कलेज, उदालगुरि जिल्लानि खैराबारि कलेज, क'क्राझार जिल्लानि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज, उदालगुरि जिल्लानि माजबाट कलेज, बाक्सा जिल्लानि सालबारि कलेज, क'क्राझार जिल्लानि साइन्स कलेज, क'क्राझार जिल्लानि स्वामी योगानन्द गार्लस कलेज, उदालगुरि जिल्लानि टंला कलेज, उदालगुरि जिल्लानि उदालगुरि कलेज, चिरां जिल्लानि उपेन्द्रनाथ ब्रह्म कलेज, उदालगुरि जिल्लानि कलागुरु विष्णुराभा डिग्री कलेज। बेफोर गासैबो कलेजआ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आवथायाव थांजोबबाय। साननैसो सिगां डिजिटेल बड'लेण्ड मुंनि फेसबुक पेजआव पस्ट खालामनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरखौ लाना गाज्रि नोजोरै बुंनाय NDFBनि बारग' मावथि सोद्रोमा मार्टिन नार्जारिनि सायाव निसिमा दख्रा एबसुआ मैया 4 जुलाइ खालारखालि एजार होनाय जायो। मैया क'क्राझारनि तिनालि बालाजानाव थानाय मोनसोर मुंनि गामिनि दुब्लि फोथाराव राजखान्थि फोथाराव गिलिर बिबान रुजुननाय आसामनि सुबुं अनसाय आफादनि मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथांखौ माइ गायनाय ना गुरनायाव मुखुब नुनो मोन्दों। आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव PPE किट मुंनि गानग्राखौ गाननानै COVID-19 जों गादबजानाय सुबुंफोरनि सुलाद लाहैदों। आसामनि पुलिस बिफानाव पुलिसनि खामानि मावग्रा सुबुंफोरनिफ्रायबो कर'ना पजिटिभआ बाङै मैयासिम सा 149 जाफैबाय। दासिम 1,114 पुलिसफोरा क्वारान्टाइनाव दं आरो बिनि गेजेराव 30 साखौ फोसाबनो हाबाय होनना खौरां मोन्दों। कामरुप जिल्लानि बेंगिरिया गुवाहाटीनि राजभवन केम्पासाव 2 सुबुंनाव कर'ना पजिटिभ मोननायनि जाहोनाव राजभवनखौ क्वारान्टाइन जन महरै फोसावबाय।
कभिड-19 जों गिलु बालु समाव मानसिफ्रा बायदि रोखोमनि खुगायाव मास्क गानदों। बे समावनो मोनसे सोमोनांथाव खौरां। महाराष्ट्रनि पुणे जिल्लानि सिङाव थानाय शंकर कुराडे मुंनि सासे सुबुङा 2.89 लाख रांनि सनानि मास्क गाननानै मोनसे सोमोनांथाव खालामदों। बिथां कुराडेया बुंनाय बादिब्ला मास्कआ जोबोर गोबा आरो फिसा फिसा गब्लं दं आरो हां लानायाव जेबो उसुबिदा गैया। नाथाय बिथाङा गावनो बुंना लादों दि बे मास्कजों कर'ना होबथानो हायो ना हाया रोखा नङा होनना। रादाबा एसेनोसै।